बेसेबां केजि 5 केजि बियो 5 केजि रायलाया 5 केजि मामुलि जोंहा फरलादनि फुख्रिया सोरनि फुख्रि फरलादनि फुख्रि फरलादा सोर फरलादनि फुख्रिलाय फरलादा सोर आंनि फंबाय अ आयु थैग'जोब्बाय मा सोंनो अनजिमाया लोमजाफ्ला खारबाय खोन्था लोमजाफ्लाना माइखौ आयु ओइ बन्ति लोमजाफ्लांदों नामा माबायदि लोमजाफ्लांदों नोंसोर माया बामनो हनै खै केजि दे सुग्राया खोन्थादो दादा लुकाय खेलिसे जाबाय दे हा दंना जाबाय दे बेसां दं बिथिं नायदिनो गोजौ खर'नो हा बेसां 3 केजि एक पुवा जाहानाव जानोबा लांफोर रायजोफोर बयलार मानो बेखौलाय मा फिनांगौ बे न'आवसो बा बेखौ जाजागोन मानै फाननाय मानै मासेया खाब्रा बे पुवा दुगा खोलैयो 3 केजि जायो 3 केजि जानो 100 ग्राम मिलुं आरो 100 ग्राम नाखौ नांगासिनो बियो लेथ्रा खालामहरना लांनो हायाव दं दिनै नुयाखै नुदों